हेलौ गाइसमोन दिनै आंनि बिदैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लालायबाय आरो नै जोंहा 25,000नि चेक लायनो ओंखारलायबाय लोगोफोर थथ' गंनै थांगोन दे लोगोफोर 6 जन 12 जन हनै थथ'आ जोंना गाखोनानै दं लोगोफ्रा आंबो थांनोसै ओमफ्राय बिसिडिसिआव जमा जानानै बिसिडिसिनिफ्राय थांनोसै आरोना लोगो नै लोगोफोर थथ' गंसे जाखाबाय आरो ओरैबो थथ' गंसे नै थथ' गंनै नै ड्राइभारा जोंना खावसि बाजार टु हल्टु थिनालि लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै बिसिडिसि अफिसाव सफैबाय जोङो नै जोंना ग्रुपआ जा सिख्ला देलें देलेंखा बुरियानो गैया जोंना ग्रुपआ सिख्ला देलें देलें फिसा सानै सासे गोनां गोजासो लोगोफोर बरिया साफा साफाखा थांबाय जोङो लोगोफोर नै हिन्जावफोरनि दैबाना आरो दिनै ना लोगोफोर लोब लोब हिन्जावफोरल'खा दैबानाफोरबायदि लोब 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 फुजा मेलायानो हाया लोगोफोर आयौ मानसिखौ नायबायबायनानै खर'सो साजोबखागोन ओरैबायदि मानसि दोबै दोबै फुजा मेलाफ्राथ' हाखाया लोगोफोर बरिया मानसि जाखादों नै 6,000 जन सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोननो लोगोफोर बेनिखायनो मानसि जादों आरोना बहुत गेदारिंखा मानसियानो आजां गाजां सिगांजोंबो उनजोंबो अयथासार मानसिखा मानसियानो मानसि ओरैबो ओरैबो सेक लोगोफोरनि दोंनै गोलोमफ्रुजोब्बाय सान्दुं गोसायाव बेसेबांबा लाइन जादों नै
16था काउन्टार गाबागाव ब्लक गाबागाव गोलोमफुजोब्बाय सान्दुं गोसायाव आयौ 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 थांफुजोब्बाय नै सान्दुं गोसायाव थैखागोन मानसियाबो फुजा मेलाफ्राबो हाखाया आरो सान्दुङाबो अयथासार गोसा सान्दुंखा फिट जालायखाबाय सोरबा सोरबा मैया फुङावनो आङो हिन्जावनि फट'खौ खुलुमबाय थादोंमोन आरो खुलुमबाय थानायावनो हिन्जावा नुबाय आं माने हिन्जावफोरासो मोनजोबो नालाय दा जेखौ आंनि फट'खौलाय मा खुलुमबाय दंलाय जाबाय मिथिया नामा माथो दिनैलाय हिन्जावफोरनि सान वमेन्स डे ओंखायनो खुलुमदों आरो हिन्जावानो मिथिबावा जाहैबाय वमेन्स डे नोंथ' आंखौ गोदोनिफ्राय खुलुमबाय ओंखायनो दिनै नोंसिनि सानाव खुलुमदों होनबाय आरोखि आं आरो मोनसे घटना जोंहा नैबे फंबाय उत्तमनि गोसोथोनाय सासे आरो आंबोथ' सिनायाना बिनि गोसोथोनाय होननानै बोरैबा आंजोंबो गोसोथोलायबाय बिनि गोसोथोनाया मिथिगौ ना उनावहाय गम मोनबाय नैबे उत्तमाबो उत्तमा गम मोनना मिथिनानै आंखौ दम हरबाय आदा फैला आंनि बुस्थुखौ मा बुस्थु लेंदां बे आंनिया गोसोथोनाया सोर गोसोथोनाय सनाथिया जाहैबाय सनाथिया नोंनि गोसोथोनायसो माथो सानदों नों नायहरबाय रले फंबाय नोंहा सेंग्रा मानसि अनेक मोनबाय थागोन आङो बोराय मानसि बोरैबा सिख्ला मानसिया गोसोखांबाय आंखौ लानोसै आं बेखौ होनना बुंहरबाय फोरोंनाय माने नोंगौसो बुंदों आरोखि दा जियानो जा गोबां बाथ्रा बुंबाय थाला मेन्डेलायाबो फैनो नागिरदोंमोन लाबोफायाखै आं केरेक्टार लस नालाय आंखौ लांथारा मोजां सेल्फ हेल्पफोरनोसो फैसा माबा चेक राननायनिनो आं सानबाय बेयावथ' हिन्जावफोर गोजासो फैगोन मानसियाथ' हिन्जाव मोजां नुबा थानो हाया गोसोल' नागिरो मान सन्मान नस्थ'सो खालामगोलायबाय होननानै लाबोखायाखिसै आरोखि दा जियानो जा आइजो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनानै एसेयावनो फोजोबथ'बाय गोजोनथों मालाबा लोगो मोनगोन थेंक इउ गावबागाव काउन्टार आलदा आलदा बानायदों आरोना लोगोफोर 16था काउन्टार दङ गावबागाव ब्लक आरोना ब्लक आलदा आलदा काउन्टार बानायदों ओमफ्राय आरो लाइन जाबाय नै सिरिनै गाहाम लाइन दङ सिरिथाम गाहाम हाजार मानसि दं आरोना दैबानाफोरबायदि आइजो माहारिनि दैबाना लोगोफोर दिनै नै आलदा काउन्टार गावबागाव लाइन थानांगौ आरोना Daya angin nonga rupe angin nonga siu panai paguni kau liya parite daya angin nonga rupe angin nonga siu panai paguni kau liya parite daya angin nonga थाखुमादां लोगोफोर नै सान्दुंखा मालायनि सायाव जिरायनानै थाखुमाबाय आं ओरैबो साया जानाय खेनसे सान्दुंआनो गोलोमफुजोबखाबाय ओरैबायदि खस्थ'
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ स माच। लाभ इउ अल लोगोफोर। बाय बाय।